정치니 दफानो जों मुक्तिना नंनाय चिनि दफा नरक जतन साइमनो चिनि दफा बुनि सायाव ब्लक लायजा मासाया मानोया दैखरै नखरै रुखरै बेलाय गुथि बर' वाथर मोराव खाथ बरसांनो जायाखै वाथर मोरानि बर'नो आं अनेक आगिबो बिरोधि खायदोंफ्रु वाथर मोरानि लामा नेशनल हाइवे कयबार लामा गेरखा कयबार तामु खायगा पुरानि बागै दैनि बागै कारेन्टनि बागै लामानि बागै ताबुक सरकाराव फाइमान परे बर' आनो बुद्धि मान परे आं एमएलए अंखा मन्त्रि अंखा ताबुक बंनि बागै आं सामु तांतो दै अंखा कारेन्ट अंखा ताबुक बंमा चानानि व्यवस्था लामा खायदों बर'नो मुख्यमंत्री राबार मिशननि बिसिंथि खायै राबार रितंगो आंध्रस रितंगो बर'नो पानसिना बागै अनेक किसु रितंगो बसकांगो चिनि बर'रक नरक जतन साइमनो जम्पु हिल जागा हाइ जागारगो ओ जागा मिजुरक हापुं कुतु कुसु कुसु साकारगो वाइ कायै बरक बसरा कोटी कोटी टाका इनकाम खायदोंगो चिनि बर'रकबो नबो मति खायै चिनि बर'रक याखुं सागा याखुं बाजारना बागै कै शुधु इनकाम सिमिया ओ 18 मुरानो शिक्षा जगत पुसकना बागै ओरा हस्टेल खायजाका बोरेरं हस्टेल खायजाका सोलारं हस्टेल खायदोंगो बसकांगो उरनि चारारंनो ओ ताकलाय बसरनो कम से कम 50-60 जन चारारंनो एकलब्य स्कुल भर्ती खायजाका बसकांगो ओ 18 मुरानि बर'रंनो शिक्षित खायनानि बागै आनि इमां उरनि चारारंबो डॉक्टर अंथों इंजिनियर अंथों आईएएस आईपीएस अंथों आगामी दिन उंनाय कारण उरनि बर'रक आबुक जतन आनि लगी फायका बसकांगो बंनि बागै आं जे खायना नामनि आं खायना कारण जों बुकु कुतैबाय हामजांबाय जों बर'नो जों तुबैमानो बय तगै कोनो जागा तुबैमाया आ दै गोसांगा सैतंगो दै कुतुंगा तंगा आबायनि बागै बर'नो हामजांमारिवो बर'नि हामजांमोगावनो बेलाय बेलाय हामबाय तेतालीस माइलो 18 मुरा शक्ति केंद्र नय फैमिली ने 30 भोटार त्रिपुरा मथया करै तिनि बीजेपी बे भाइका नरक जत मीडिया साइमनो दिल्ली न त्रिपुरा मथया करै तिनि बीजेपी जतन दिल्ली खाइदोंगो आबानि बागै बसकांगो केबो ओ महरानि पुरतेलिया मुरा सिट बेलायनो बीजेपी मान साइदोंगो बीजेपी सारा कोनो उपाय करे कारण त्रिपुरानि मान था त्रिपुरानि सबटा त्रिपुरानि हामानि बागै पत्र बीजेपी आबानि बागैनो बसकांगो निर्वाचन तिनि एडिशन निर्वाचन जों विपुल संख्यक बायजों जय जयति खायनाय तिनि त्रिपुरानि बागै जों काम होनाय बेले बेले हामबाय।